Hello friends, बरायबाय Bodo Job Info YouTube चेनेलाव आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङै दङ। दा बे समाव मोजां खबर सफैदों बेनो जाबाय जाय नोंथांमोना बिफां गायदोंमोन ना दंफां गायदोंमोन बेनो जाबाय सेल्फ हेल्प ग्रुपआव दङमोन। दा बेनि रां माब्ला मोनगोन गोबां कमेन्ट्स खालामदोंमोन मोनगोन ना मोनला थगायबाय नामा मा जामारगोन होगोन ना होमारा 10,000 रांखौ बेनि सायाव गोदानै बिग आपडेट सफैदों। बेखायनो भिडिअखौ नोंथांमोना नायजोब आरो जायफ्रा आंनि चेनेलाव गोदानै फैदों साबस्क्राइब खालामना ला जेब्लायबो लेटेस्ट राङारि अनसुंथाइनि सायाव आपडेट मोनगोन लोगोसे सरकारि नोंथांमोननि साख्रिनि सायावबो नोंथांमोना बर' रावजों लेटेस्ट आपडेट मोननो हागोन। दा गोबाव खालामा जों थांनाय लोगोफोर अफिसियेल साइटआव थांग्रोनोसै देन अफिसियेल साइटआव फैनाय लोगो लोगो बेयाव मोनदों मुख्यमंत्री महिला उद्यमिता अभियान एबा सुंद'यै MMUA स्किम होनना बुंनाय जायो आरो बिनि गुबै जाहोना जाबाय बे स्किमखौ दिहुननायनिया जे जायनोखि आइजोफोर गामि ओनसोलनि बिथांमोना ग्रुपआव दङ बे रां लानानै जाहाथे खामानि मावनो हायो बा न'खराव नोंथांमोना जौगानायनि खामानि मावनानै जाहाथे गथ' गथाय फोरोंनो हायो स' बिनि थाखायनो स्किमखौहाय लन्च खालामदोंमोन जेराव MMUA स्किम होनना बुंनाय जादों खालि आइजोफोराल' मोननो हायो आरो दा फार्स्टआव 10,000 होनानै नोंथांमोना सेकेन्ड किस्ति थार्ड किस्ति होलांबाय थागोन एबा गिदिर लन होलांगोन बिजनेस खालामनो थाखाय बेखौ बुंदोंमोन। दा बेखायनो बेयाव माखासे गथ'फोरनि माखासे भेरिफिकेसन जादोंमोन जे जोंनि STफ्रा सानैसिम गथ' थाब्ला मोनगोन ना मोना एबा साब्रैसिम थाबा मोनगोन ना मोना बेबादि माखासे भेरिफिकेसनाव गोबाव टाइम लादों। दा बाथ्रा जाबाय जोंनि STफ्रा साब्रैसिम एलाउ दङ बेनिफ्राय गुबुन कास्टआ सानैसिम दङ होमबासो माने रांखौ मोनगोन बिदि दङ जेरै साब्रै आरो सानै गथ'खौ लानानै गोबां माने गामि ओनसोलाव भेरिफिकेसन जादोंमोन एबा फिल्डआव बिदिनो ब्लक लेभेलनिफ्राय भेरिफाइ खालामदोंमोन आरो दा बेयावनो एसे टाइम लादों बेखौनो मोनगोन मोनला साननानै गोबां कमेन्ट्स खालामदोंमन। दा बेखौनो बिथां सिमा लाइभआव बुंबाय जे नोंथांमोननि रांखौ मोनसिगोन डेटबो फोसावबाय आरो बे डेटआ माब्ला नोंथांमोना गावनि खुगाजोंनो दसे खोनासंग्रोदो। অহা 10 তাৰিখে অসম বিধানসভাত আমি নতুন বৰ্ষৰ বাবে বাজেট উপস্থাপন কৰিম। মোক কোনোবাই সুধি আছে আত্মসহায়ক গোটৰ বাবে মই এনাউন্স কৰা 10,000 টকাটো কেতিয়াকৈ পাম। নিৰ্বাচনৰ চূড়ান্ত প্ৰক্ৰিয়া এই মাহত আমি শেষ কৰিম আৰু 1 এপ্ৰিল তাৰিখে বিহালীত প্ৰথম 10,000 টকা আইমাতৃসকলক দি এই আঁচনিখনৰো আমি শুভাৰম্ভ কৰিম। स' दायो बिथाङा लाइभआव बुंबाय जे बुंदों नोंथांमोननि जिनोखि रां बे रां बजाखौ नैबे गोदान बोसोरनि थाखाय बानायसिगोन नालाय मार्चआव गोदान फाइनान्सियेलि बाजेट थायो बेयाव सोसनसिगोन बेनिफ्राय रांखौ एबा 10,000 रांखौ एकाउन्टाव नोंथांमोना एप्रिलनि 1 एबा 1 एप्रिलनिफ्राय 1 एप्रिलनिफ्राय मोनसिगोन एबा बेनि हाबाफारिया जागायलांसिगोन जायखिजाया एप्रिल दानाव नोंथांमोननि एकाउन्टाव रां हाबसिगोन। दा गुबै खोथायाव बैसागनि दानाव नोंथांमोना मोनगोन बेनो जाबाय 10,000। दा नोंथांमोना फाइनालि निउसखौ मोनबाय दा बेखायनो आधार कार्ड लिंक खालामना ला बेंक एकाउन्टजों जुदि नोंना लिंक गैयाबा नोंनाव फैसा हाबनाय नङा स' बेखायनो जेब्लायबो नोंनि आधार कार्डजों बेंकजों लिंक जाथारनांगोन मानोना डाइरेक्ट ट्रेन्सफार खालामगोन नालाय बेखायसो नोंथांमोना लिंक खालामनांगौ जायो। दा गुड निउसआ बेनो जायनोखि सेल्फ हेल्प ग्रुपआव दङमोन नोंथांमोननि राङारि अनसुंथाइया एप्रिलाव हाबसिगोन बेनो जाबाय दिनैनि लेटेस्ट आपडेट। दा भिडिअखौ बयनोबो नोंथांमोना शेयार खालामना